हेलो खुलुमबाय बयखौबो फिन खेबसे लोगोफोर थ' फैफिनलायबाय चेनेलावहाय आङो दा ओंखाम संगासिनो दं आरोना थ' एसे दिन्थिनो लादों आङो नायलांबाय थायोब्ला बरियानो संगासिनो आरोना दालि सालि मोनखाजोब्बाय खालि ओंखामा मोनबानो जाबाय आरो जानोसैलाय संगासिनो बाहेरायाव दङ माथो खालामनो ना बिदिनोसै आरो लोगोफोर थ' आङो दिनै ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय बेलेग आङो बिखेख जेबो दिनै आपडेट्स बेबायदि आङो लानानै फैनाय जायाखै थ' खामानि मावगासिनो दासिमबो आङो थांनाय जायाखै बेनिफ्राय स' सानदोंमोन आरोना थ' भट होनो थांनो सानदोंमोन मा जायो गेरेन्टि गैया सहैनोबो हागौ सहैयाबो जानो हागौ आरोना नायनोसै समा फैग्रोथोंसै आरो लोगोफोर जासाबनोसैलाय संलायबाय एसे सयाबिन भाजा एवबाय थ' सयाबिन भाजा मोनबाय आरो दालि सालि जाबाय थ' ओंखामा जाबानो जाबाय आरोना नै थ' बिदिनोसै जिबना माथो खालामबावनो आरोना थ' बेखार जिबन मा जायो जासाबनोसै लोगोफोर नै मोनबाय आरो एकदम गरम गरमबासो गोथाव मोनो आं माने ओंखामाबो एकदम गुदुं गुदुं आरोना थ' उपाय गैया हारसिं मानसि ना संनानै जानांसिगोन खुद गावनो रेडि जाबाय आरोना थ' हारसिं इन्टारेस्ट नाङा सानै साथामबा एसे मोजां जायो आरो सानैबा मोजां जायो हारसिं दा गबथबथबसो जानांगोन गोथाव जानाय नङा बायदि मोनो ना गोथाव जागोन थेवबो आइटेमा एसे मोजां जादों आरो दा जेन हक लोगो सासे नांगौमोन आंनो बिराद समस्या जायो नङाबा हारसिं अमासि मोनलायलाङो आरोना थ' बाहेरनि जारलाखौथ' मिथिखागौ लोगोफोर ओरैबायदि जारला उफाय गैया मा खालामनो थ' बड'लेण्डआव गुन्दै गैया जिहेतु ना थ' बेबायदिनो खाथिनानैबाबो जानो गोनां दा जियानो हक लोगोफोर मोनोबा नांगौमोन आरो आंनो सासे खामानिया हले बिराद इन्टारेस्टिं आरो मोजां ना थ' लोगो नांगौ जादों दा जियानो हक लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे जासाबनोसै आं एसे दिन्थिलांगासिनो आरोना जानायखौबो ओंख्रि संगासिनो लोगोफोरनि सयाबिन भाजा एवलायबाय जानोसैलाय लोगोफोर नै आं एसे दिन्थिबाय नोंथांमोननो थ' हारसिंनो संबाय बेयावथ' आरो हिन्जाव सिन्जाव रावबो गैया हारसिं संनानै जानांसिगोन जासाबनोसैलाय आरोना उफाय गैया लोगोफोर मा खालामबावनो आरो बिदिनोसै बिदेशनि जारलाखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ आजिखालि हिन्जावफोराबो बबाहाय संनानै जाहोबाय थानो खामायनो रोङाबाथ' जाला आजिखालि थाखा फैसा गैयाबा हिन्जावफ्राबो अननाय नङा गारनासो खारगोन थ' बेखायनो बाहेरायाव थानानैबाबो थाखाखौ खामायनो गोनां जायो आरोना लोगोफोर थाखा गैयाबाथ' रावबो अनाना आजिखालि खालि फैसा जाबायलै लोगोफोर नै गाज्रि मोननांला नोंथांमोना आं एसे होख्लायथारनोसै आरोना आइटेमा बेनो बेलेग जेबो गैया बा गोथाव जाबावदोंसो हारसिंनो बिदिनो जब जब जाबाय थानांगोन आरोना माथो खालामबावनो थ' लोगोफोर गोलाव खालामा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय